नैथि नरकबारि गामिनि बैसागु फोरबोखौ जथायै खुंफुंबाय। गोदान बोसोरखौ रंजा बाजायै फालिदों थिपकाय पर्बतजरा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नरकबारि गामियाव। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय नरकबारि गामियाव दिनै सानसेनि हाबाफारिजों थिपकाय पर्बतजरा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 10थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय आरो नरकबारि गामिनि खुंगा नैथि बैसागु फोरबो फालिनायखौ जथायै दिनै सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों फालियो। मख'नो गोनांदि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनायजों हाबाफारिया जागायो आरो बैसागु बोथोरखौ नोजोर बोनानै बैसोगोरा सुबुंफोरखौ बरायनाय हाबाफारि लायो आरो गेवलां मोसानानै खौसेयै बैसागु बोथोरखौ बरायो आरो बैसागु बोथोरखौ लोब्बा लाखिनानै मोनसे गोनांथार सावराय मेलबो लानाय जायो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिजों लोगोसे पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आन्दलन ब्रह्म आरो गोबां सानसुमै बिथांमोना बाहागो लादों। थिपकाय दखरा बर' फरायसा आफाद आरो नरकबारि गामिनि जुथायै रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव जोंखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हामलायथि रादाब बावनो थाखाय खावलायनाय लेखा जोङो दिनै नुजाफैदों। जोबोदैनो गोजोननाय मोनदों। बे गामियाव जोङो गोबां बार फैबाय सिगां समाव जोंनि आफादनि खामानि मावनांगौनि थाखाय आरो बे दिनै फैबावनानै बे गामिनि रायजो राजा ओनसोलनि रायजो राजा आरो फरायसाफोरजों लोगो मोनलायनानै दिनै रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव बाहागो लाफैदों आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों बे बाथ्राखौनो आङो बुंनो सानदों जाहाथे जोंनि बे ओनसोलाव जोंनि गासै फरायसाफोरखौ गिबियाव आङो खावलायगोन गावनि फरायनायजों लोगोसेयै दिनै जोङो बयबो रंजालि बैसागु फोरबोखौ रंजा खुसियै जोङो गामियाव जोङो बयनिबो न'खराव देरसिनफोरखौ खुलुमनाय उन्दैसिनफोरखौ जोङो दिनै अननाय होनाय बे हाबाफारिनि गेजेरजों बे ओनसोलावबो फालिदों आरो जोङो दिनै गामि ओनसोलाव बैसागु फालियो थिगैनो दङ नाथाय जोङो दिनै न'खर न'खर फालिनायजों लोगोसेयै दिनै गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जे समनिफ्राय रंजालि बैसागु फोरबोखौ दिनै लांदां फोथाराव लाबोनांगौनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरखौ रंजालि बैसागु फोरबोनि सोमोन्दै फोरमायनांगौनि थाखाय दिनै जि थासारिखौ जोङो लाबोनो हादों आरो जोङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों। खारन थांनाय समफ्राव जोङो जे बैसागु फालिनाय बोथोरखौ जोङो जुदि नाहरोब्ला थांनाय समनिफ्रायनो बर'आ जेब्लानिफ्राय जोनोम जादों बे समनिफ्रायनो रंजालि बैसागुखौ फालिबोदों। नाथाय थांनाय समनि बैसागु फालिनाय दानि जे बैसागु फालिनाय बे एसे आलादा फैबाय आलादा महराव फैबाय। मानोना थांनाय समफ्राव जोङो बांसिनै लोङै जायै जोङो बैसागु मागिनाय बे थासारिफोरखौ जोङो गामिफ्राव जोङो नुबोदोंमोन। नाथाय दिनै लोङा जायाबो जे बैसागुखौ फालिनो हायो बा बैसागुखौ फालिजायो बे बाथ्राखौ दिनै जोङो बुजिफैनो हाबाय। दा बेनिखायनो जोङो बयनिबो आसा आकांक्षा बयनावबो जाहाथे जोंनि न'खराव जोंनि आबादारिनिफ्राय लानानै जोंनि आबादारिनि न'खरफ्रा जाहाथे जौगाखाङो आरो दिनै बिजनेसमेनफ्रा गाव गावनि बिजनेसखौ जौगाखांनांगौनि थाखाय जे गाव गाव खामानि मावो आरो जों फोरोंगिरि सारमोनखौ बेखौनो जोङो दिनै खावलायगोन जे दिनै फरायसाफोरखौ जोङो बोरै साबसिन साफा साफा फरायसा हिसाबै जों गायसननो हायो आरो जोंनि समाजाव जि गाज्रि थासारि जे दिनै ड्राग्स सोबनायनिफ्राय लानानै जौ लोंनायनिफ्राय लानानै बेबायदि थासारिखौ जोङो बोरै उदां खालामनो हायो बे बाथ्राफोरखौ लानानै दिनै जोङो सावरायदों। बैसागुनिजों लोगोसेयै जोङो गेवलां फोथाराव दिनै जोङो गासै बाथ्राफोरखौ जोङो सावरायदों। दिनै बे नरकबारि गामियाव जोङो फैनानै जोङो बुंनांगोन जे दिनै थिपकाय पर्बतजरा होनोब्ला बै समनिफ्राय जुदि जोङो दैदेनगिरिफोरखौ लानानै सिन्था खालामोबा बेवहाय IAS अफिसारनिफ्राय लानानै बेयाव जोनोम मोनदों। बेवहाय दिनै धोरोमगुरुनिफ्राय लानानै बे जायगायाव जोनोम मोनदों। बे ओनसोलाव दा आथिखालसिम एसिस अफिसारनिफ्राय लानानै दिनै बेवहाय गोबां फरायसाफ्रा दिनै आवगायगासिनो दङ। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जाय जेखि बिजोङाव फरायाखै मानो जेखि बिजोंजों फराया मानो जोङो बयबो गावखौ फरायसा हिसाबै जोङो थांनानै जोङो बिदिन्थि हिसाबै जोङो दिन्थिनो हायो जों बेखौनो आसा खालामदों।
दा दिनै जोङो बेवहाय जोबोद उन्दै उन्दै फरायसाफ्रा दिनै बेयाव बाहागो लाफैदों। दा जोङो हारिमुखौ जोङो बोरै जौगाहोनो, बुहुमाव जोङो बोरै सिनायथि होनो, जोङो दख'ना गाननानै गामसा गाननानै आर'नाइ लानानै जोंनि राव हारिमुखौ जों बोरै फेहेरनो, बेखौ लानानै दिनै बे ओनसोलाव दिनै जोंनिफ्राय बेवहाय दिनै मोसानायनिफ्राय लानानै दामनाय देनायनिफ्राय लानानै जिहेथु जेबो आंखाल गैया। दा बेनिखायनो जोङो जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ गावनि फरायनायजों लोगोसेयै दिनै दामनाय देनायनिफ्राय लानानै गासिखौबो जोङो बयबो थांनानै थानायाव जिउआव माबा नङा माबा मोनसेयाव जोङो बयबो रोंगौथि गोनां खालामनो हायो। मानोना जों गोबां मानसिफ्रा दिनै सानो दिनै फरायनायजों लोगोसे जों साख्रि बाख्रि जों मोनो गुबुन गुबुन बिथिङाव, नाथाय जोङो हारिमु बिथिंजोंबो जोङो दिनै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गावनि जिउखौ फोथांनानै लाखिनो हायो। बे बाथ्राफोरखौ दिनै जोंनि गेजेराव गोबां बिदिन्थि हिसाबै जोंनि गेजेराव दिनै बर'फोरनि गेजेराव होबाय। दा बेखायनो जों साफ्रोमबो फरायसाफोरखौ दिनै जोंनि खावलायनो जोङो सानदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गावनि फरायनायजों लोगोसेयै जाहाथे जोङो थांनानै थानाय समाव दिनै जोंनि आखल आखुनिफ्राय लानानै जोंनि गासैबो आसार खान्थि समाज बेबस्था जोंनो गुबुन हारिनि गेजेराव जों बयबो दिनै बेवहाय जोंनि ओनसोलाव थांनानै दङ। गुबुन हारिखौबो जों बोरै अननो हायो, गुबुन हारिखौबो जों लानानै बोरै थांफानो हायो, हिंसायारि जाथाय, हिंसायारि साननाय, बे बाथ्राफोरखौबो जोङो दिनैनिफ्राय जों बयबो बावगारनांगौ होननानै जोङो दिनै बेवहाय गेवलाङो बे बाथ्राफोरखौबो सावरायदों। मानोना गोबां समाव जोंनि गेजेराव बेबादि थासारिफ्रा फैबाय थानो नागिरो। हिंसा सानलायनाय, बोराबलायनाय, न'खर संसार जानायाव माब्लाबा दुखु मोनलायनाय आरो बेबायदिनो धोरोम खान्थि लानानैबो गोबां गामिफ्राव बेबायदिनो दिनै गाव गावनि गामियाव गोरोबलायनाय गैयै बेबादि बाथ्राखौबो जोङो नुबोदों आरो नुदों। दा बेनिखायनो जोङो बेवहाय बैसागु फालिनायाव जोङो बयबो धोरोम बासियाबालायनो जोङो बयबो जिखि धोरोमावनो थाया मानो जों बयबो खौसेयै रंजालि बैसागुखौ फालिनो हानांगौ होननानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अरायबो खावलायगोन आरो खावलायलांबाय थागोन। आङो बेखौनो आसा थिदों जाहाथे गोदान बोसोरनि गोदान मिजिं लानानै बयनिबो जिउआव गाव गावनि लुबैनाय हास्थायनाय जाफुंसारो। आं बेखौनो क'क्राझार जिल्ला एबसुनि बिबानगिरि हिसाबै आं बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनो गोजोन्थों।